एलाबारि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट कमल काकलारि बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जानि बिपिएफआव जिखिनि खामानि मावदों खामानि मावाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। आं बिनि सायाव खेंफोरथि होनो लुबैदों। बिथांमोना जाहैबाय मैया दाखालि 3 बोसोर जाबाय बिथांमोना सरकार सालायनाया। जोंनि एलाबारि बिसिटिसिआव बिथांमोना जि मावनांगौमोन बेसांखिनिखौ मावनो हायाखै। जि नुदों बिथांमोना जोङो जेतिया बिपिएफ सरकार दङमोन, हाग्रामा सरकार, बिथांनि दैदेननायावनो जोंनि एलाबारि बिसिडिसिआव जोंहा बहुद खामानि आगबारायनानै खामानिया जाखानाय। मानो होनोबा बिथाङा बुंदों जेबो मावाखै। आरो मानो मावाखै? बिथाङा गाव गोसो मथे बुंबानो जाया। बिथाङा जि लामाजों थाबायो बे लामाया पाक्का लामा जाबाय। जाय बादागामिनिफ्राय डाइरेक्ट गावनि कमल काकलारिनि न' उसुंसेसिम पाक्का लामा जाबाय। बेबो बिपिएफ सरकार खालामनाय। आरो लोगोसे बादागामि सकनिफ्राय 5 नम्बर माजुलि गार' बस्तिसिम बेबो सिसि ब्लक जाबाय। बेबो हाग्रामा सरकार खालामनाय। आरो लोगोसे जोंहा बै थाराजुलिनिफ्राय 4 नम्बर माजुलि एलपि स्कुलसिम जिहेतु ब्लेक टप लामा जादों, गोसोम लामा, बेबोथ' हाग्रामानि सरकारनि दिनावनो जानाय। दा दिनै बिथांमोना बुंदों, इउपिपिएल सरकारा बुंदों बिपिएफखौ सोंखारिदों। बिथांमोनहा बिदि बुंनाया मोजां जायाखै। मानो होनबा रायजो राजाया दिनै नुगासिनो दं जोंनि बिपिएफ सरकारा एलाबारि बिसिडिसिआव बेसांखिनि मावबाय। बे जों बिराद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा जोंहा जि उद्देश्य जोंना थांनायनि हान्था मेलानि थाखाय जोंहा 17 बोसोराव जोंहा बहुद आगबारायबाय, मोजांबो जादों। मानो होनोबा स्कुल कलेज थांनो हान्था मेलाया जोंहा मोजां जादों। बेफोरबायदि बिथाङा बुंनानै लाब गैया। आं बुंनो सानो कमल काकलारि बिथाङा बुंदों जिहेतु एलपि स्कुलाव बाउन्डारि वाल, 2 नम्बर माजुलि एलपि स्कुलनि बाउन्डारि वालखौ बानायदों। नोंगौ थिग इउपिपिएलआ बानायदों। खिन्थु बे स्किमा जाहैबाय जोंनि बिपिएफ सरकार थानायनि समावनो एक्सन प्लान होखानाय, प्रायरिटि होखानाय। मानो होनबा बिथांमोना गोदान जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे बे एलपि स्कुल खाथियावनो दङ रंगमन्च, बेबोथ' बिपिएफ सरकार खालामनाय। आरो बिनि उनाव आरो गोबां दंबावो। बिथांमोना आरो माखौ सोंथि सोंबाय थादों बिथांमोना गावसोरनो लासिं सिं जानांगौ। जोंहाथ' दायो बुंनो थाङोब्ला बिपिएफ सरकारा 100% देरहानाया खाथां। आरो जोंनि एलाबारि बिसिडिसिआव जोंहा 100आव 90% भट मोनगोन जोङो। बे रोखा जानानै फैदों। इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायाखै। आरो बिथां कमल काकलारिया बुंदों माने एलाबारि बिसिडिसिनि आन्डाराव बिपिएफआ जेबो मावाखै। मानोना बिथाङा नुनानैबो नुयै बायदि जादों। माने बिथांखौ आं मोनसे खोथाजों बुंनो लुबैयो, बिथाङा दंफांनि ससमासो गानोमोन नामा? जि लामाजों थांलाय फैलाय खालामो बियो, पाक्का लामाजों गावनि न'आव थांगोन, बेबो बिपिएफ बानायनाय। बेजोंनो बे फैगोन। बिना मेगना बहा थांखो? आरो बादामालिसो नामा बिनि मेगना मोनायाव? दा बुंनो थाङोब्ला बिथाङा बुंदों गोदो हाब्रु बिटिसि सुक्ति जायैनि सिगां जोंनि एलाबारि बिसिडिसिआ मा समयसायाव दंमोन, माबायदि सोलिदोंमोन, जोंनि हान्था मेलानि बिखय जोंहा रायजो राजाया बयबो निस्सय मिथिगौ। आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो। आरो कमल काकलारिया बुंबावदों जे जेन'बा दा बिथांमोना बुंदों हाब्रुनिफ्राय हाद्रि गुफुंलायनाय खामानि मावबाय, सेन्ट ग्रेभेल। आरो जोंनि गामियावथ' हाद्रि गुफुंनायनि लामायानो गैला बर्थमान बुंनो थाङोब्ला। आं दहायनो सिगाङावनो बुंखाबाय, सिसि ब्लक बादागामिनिफ्राय जाबाय, बादागामिनिफ्राय आरो नर्जनपारासिम थांनाय ब्लेक टप जाबाय। आरो लोगोसे आरो थाराजुलिनिफ्राय 4 नम्बर माजुलिसिम पाक्का लामा जाबाय। बेसांखिनि मावनायावबो बिपिएफ सरकार मावनायखौ बिथांमोना नुवासै। दिनै बिथांमोनहा जेबो मावनो हायाखै होननानै बुंनो हायो आंनि गोसोनिफ्राय। आं जिहेतु एलाबारि प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांमोनखौ आं सोंखारिदों। आरो बिथांमोना बुंदों 17 बोसोराव अन्थाइ 17थाबो गोलैयाखैनो। आरो जाम्बा जादों नामा बिसोरो? मेगन गैया बिस्रा? जि लामाजों बिथांमोनहा बे खोथाखौ बुंदों बे लामाजोंनो थांनानै कलेज फरायहैबाय। कलेज फरायनानै बिथांमोनहा दिनै बेसांखिनि खामानि बिबान मोनबाय। आरो मोजां माव।
मोजां मावनायखौ बयबो लुबैयो मानोना जोंनि समाजाव बयहाबो मोनथाय दङ गाव गावनि जोंनि समाजानो रायजो राजाफ्रा नुगासिनो दं एलाबारि BCDC आव बेसांखिनि खामानि मावलांखो BPF सरकारा आरो जों बुंनो हायो जों दिनै दाबो उनावबो जों बे फंसे खोथाखौ बुंनो हायो जोंहा जेतिया रिहन दैमारिया केबिनेट मन्थ्रिमोन बिथाङा जोंनि एलाबारिखौ बावगारामोन मानोना जोंनि एलाबारिनिफ्राय 100आव 90% भट मोनोमोन BPF आव बेनिखायनो जोंनि एलाबारिखौ बिथां सार रिहन दैमारिया नायबाय आरो हान्थामेलानि थाखाय मोजां खामानि मावबाय आरो लोगोसे जोंहा समाजनि अनुस्थाननि खोथा बुंदों बिथांमोना जेतिया 2020 सनाव जेतिया सारा प्रायरिटि आसाम दर्शन होननाय मोनसे स्किम होदोंमोन बे स्किमाव जाहैबाय आङो बे समाव बाथौ समाजनोल' होयोमोन ब्रह्म समाजनाव होथ'वामोन बे खोथाखौ लानानै आङो सानबाय सारनियावबो बुंबाय आङो जोंनियाव बाथौ मन्दिर दङ ओरै मा होनगोन 4 नम्बर माजुलि बेयावबो आङो बिथांमोननि सेक्रेटारि खस्थ' दैमारि बिथांनाव आङो सनखौ सोंहरनानै बिथांमोना प्रायरिटिखौ हरबाय गावसिनि डाटाखौ हरबाय आरो लोगोसे दा 5 नम्बर माजुलि गार' बस्तियावबो जोंहा सासे आदा होननाय सार्जन बसुमतारी बिथाङा उकिल मावो बिथांनाव आङो सनखौ सोंहरनानै बिथांमोनहाबो दिनै बाथौ मन्दिराव 2 लाख थाखा मोनदों आरो बिदिनो गोबां खामानि मावदों रिहन दैमारिया एलाबारिखौ जौगाथाय खामानियाव बहुत धन्यबाद दङ जोंनि एलाबारि रायजो राजानिफ्राय BPF हान्जाया जेब्लायबो जै जाथों आरो रावबो बेखौ लाखिनो हाला फैबाय थानाय 25 सनाव जोंहा एलाबारियाव 100आव 90% भट मोनगोन जोंहा रोखा जाबाय आरो बिथांमोना खोथायावल' बहुत खोथा बुङो खामानियाव गैया बिथांमोना मा बुंगोन मा बुङा आरो दिनै आं कमल खाख्लारिखौ बुंनो सानदों बिथाङा जे एलाबारि प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिथाङा जाहैबाय LP पासखौनो जायाखै बिथाङा बोरै एलाबारि प्राइमारिनि एलाबारि BCDC खौ सालायनो हानो समाजनि नोजोराव सोलोंथाइ बिथिंनि गेजेराव जौगाथायनि लामायाव लांनोब्ला सासे गोरों मानसि बिसोर एडुकेटेडखौ एसेबाबो बिथांमोना प्राइमारि प्रेसिडेन्टखौ होनांगौमोन नाथाय बे LP पास जायै मानसि बिथांखौथ' आरो मा बुंनो जोंहा जेन'बा आं आदासो जायो सापस सोमोन्दोआव बिथाङा बहुत खोथा बुङो खुगायावल' बुङो समाजनि थाखाय जेबो खामानि मावा मानो होनोबा बिथाङा सानसेखालि दाखालिसो लोखि फुजानि सिगां 2 नम्बर माजुलियाव 2 नम्बर माजुलिनि समाजनिया गबिन्द बसुमतारिनाव थांदोंमोन थांनायनि गेजेराव थांनानै बिथांमोनाथ' आंथ' बिदि हरनो हाया होननानै बुंबायनो गबिन्द बसुमतारी आंनि खोनानाय मथे ओमफ्राय बिथांमोना बुंबाय ओमफ्राय दा कमल खाख्लारिया जाहैबाय फैसा 15,000 ना 20,000 ना 20,000 लाबोबाय जाहैदों ओमफ्राय बेखौ समाजनि खामानि मावनो थाङोब्ला समाजासो थांदों नङा होमबा समाजासो थांदों रायजोनि थाखाय मोनसे अनुदान लामा बानायनो होननानै बिथां कमल खाख्लारियासो बे कन्ट्रेक्ट टिका बायदि बेथ' टिका सिस्टेम नङा नालाय समाजनो फैसाखौ गथायनानै होनानै समाजा बेसांखिनि लामाखौ मावगौमोन दा बिस्रा सन्देह दिनै जों मानो होनोबा जों एग्जाम्पल होगोन अमा उरनायाव सैमा गाग्लिनाय बिदै जाबाय आरो मानो होनोबा बिथाङाथ' गोरोन्थि मावो आरो बिथाङा आरो एडुकेटेड मानसिबो नङा आरो जोंहा ओरै चेयारमेन जोंहा बै फंबाय चेयारमेन दङ बेबो भाइस चेयारमेनसो एलाबारि BCDC जोंहा चेयारमेनानो गैया बुंनो थाङोबा दिनै UPPL सरकारा चेयारमेन पदखौनो गायसननो हायाबा थिसननो हायाब्ला जोंनि समाजखौ बोरै नायसननो जोंनि समाजखौ बोरै डेभेलप खालामनो बेसो आसोल खोथाया आरो जोंहा दाखालिसो 2 तारिखआव जोंहा दाङरिया बिनद ब्रह्मआ BPF आव गावनि गोसो गुदुं जानानै जयनिं जाहैनायाव बिथाङा UPPLनि TLCC मेम्बारमोन बिथाङा सरकार थासेयावबो बिथांमोननि सरकारखौ मोजां मोनैलाय BPF आव हाबबाय आं बेखौ धन्यबाद होदों जोंनि एलाबारि BPF प्राइमारि हिसाबै आरो बिथां आदाखौ आङो धन्यबाद होबाय आरो लोगोसे जोंहा बेजों लोगोसे थांदों एलाबारि प्राइमारिनि इयुथनि
प्रेसिडेन्ट बिथां जेमेन दैमारि बिथाङाबो जोंनि BPF दोलोआव हाबबाय आरो बिदिनो गोबां आरो गाबोन जोंहा जयनिं भैरबकुन्द ब्लकआव जयनिं प्रग्राम दङ जोंनि एलाबारिनिफ्राय 50 जननि बारासो जोंहा जयनिं प्रग्राम जाहैगोन गोदान मानसि लांगोन गोदान जयनिं गोसो गुदुं जानानै बिथांमोनहा जयेन जाहैगोन जोङो बेखौनो खावलायदों बिथांमोनहा जाहाथे जयनिं जानानै जोंजों लोगोसे बयबो मोजाङै मोजां हेफाजाब होलायनानै BPF खौ आरोबाव खनसे सरकार लाबोफिननायनि थाखाय बयबो नाजानांगोन बेनि थाखाय आङो रायजो राजाखौ खावलायदों आरो लोगोसे नरजनपारायाव बिथांमोना LP स्कुलनि इटानि खोथा बुंदों इटा 2000 बिनायाव बिथांमोना समाजावलाय आंनि सिगाङाव बुंदों लोगोफ्रा मानो होनोबा बिथाङा गबिन्द बसुमतारी बिथांमोननि गामिनिया गबिन्द बसुमतारीनाव थांदों दैमाजुलि LP स्कुलनि थाखाय माने स्कुलाव एसे इटा गोनांथि जादोंमोन बेनि थाखाय अनसुंथाइ बिनो थांदोंमोन जाहैदों बिथांमोनहा इटाखौथ' हरनो हायाखै आरो बिथांमोना बे स्कुलफोरखौ गभर्नमेन्टआथ' गासिबखौबो मावजोबनो हाया एक्सट्रायै अनुदान हरनानै माने स्कुलखौ एसे डेभेलप समायना खालामनो होननानै बिसोरनि नरजनपारानि समाजनिया थांदोंमोन बिथांमोनहा बे खामानिखौ मावाखै आरो बिथांमोनहा बुंदों आरो बिथां कमल खाख्लारिया बुंबावदों दे नरजनपारा LP स्कुलाव प्लान्टेसननि BPF सरकारा माने साइन बर्डल' गायो दंफां फांसे गैया आरो बे दंफांखौ समाजनि मानसिफ्रा जत्न लाबासो दंफाङा थांनानै थागोन दा बेयाव बोरमा अमा दाउ बोरमा अमा सैमा बेफोरबायदि गासिबो बेफोरखौ सिलिंखार खालामलाङो माने जत्न रायजो राजायासो समाजा जत्न लाबासो जोंनि बिफाङा माने मोजां जागोन आरो माने मोजां बिफां हिसाबै जौगागोन आरो मानो होनोबा आरो मोनसे खोथा बिथाङा बुंदों कमल खाख्लारिया बुंबावदों बिथांनि न' सेराव जेमेननि न' सेराव मा होनगोन बेखौ गावनिनो लांगोनानि न' सेरसिम जेथिया गाव उदालगुरियाव थांनो ओंखारो अब्लानो बे बाइक स्टार्ट होजेननाय लोगो लोगोनो पाक्का लामा गागोन बियो लगे बे पाक्का लामाया सोरथो बानायनायनो BPF सरकारा बानायनाय रिहन दैमारिया खालामना होनाय आरे बिथाङा नुवाखै नामा बिदिथ' जाया आरो जोंहा भाइस चेयारमेन दाथ' जोंहा एलाबारियाव चेयारमेन गैया बर्तमान भाइस चेयारमेन फाथिनानै दं जोंहा फंबाय सोमखोर मुसाहारि बिथाङा बुंदों 17था अन्थाइ गोलैयाखै आरो गावनि न'जोंनो पाक्का लामा जानानै थांदों आरो जोंनि BPF साइन बर्डल' नुयो खामानिया जाया आरो अनेक दङ मानो होनोबा दाखालिसो बिसोरो 15 फाइनान्सनि खामानि मावदोंनो बे 5 नम्बर माजुलिनिफ्राय बबेथिंबा थांनाय लामाथिं बेयावबोथ' जों साइन बर्ड नुवाखै बिसिनिखौ अन्थाइ बालाल'सो गारदों जानांगौ बिसोरथ' हाद्रि गुफुं होयो जोंनाथ' हाद्रि गुफुं होआना लामायाथ' जथेस्थ' मोजां जाबाय एलाबारिया बुरबक नंला एलाबारिनि रायजो राजाफ्रा जोंनि BPF खौनो हास्थायफिनदों BPF सरकारानो मोजांमोन रायजो राजानि थाखाय अनसुंथाइ होयोमोन नांगौसेबां माबा मोनसे बिहैबा जोंनो मदद होयोमोन आरो सानसेखालिनि सम आं मोनसे खोथा बुंनि रिहन दैमारिया जेथिया केबिनेट मन्थ्रिमोन बिथांनाव आङो बुंदोंमोन सारनियाव बुंनानै आङो सासे जोंहा फरायसा सुनेराम बसुमतारी बै 4 नम्बर माजुलिनि बिथांमोना जोंनि समाजाव दङ जोंनि समाजनि गेजेरावनो जोंहा समाज हिसाबै कारेन्ट लादोंमोन 30 घर दंमोन कारेन्टनि बिथांमोनहा फैसा खांनायाव फैसा होनो हायाखैमोन बिथांमोना खोमसियैनो लेखा फरायदोंमोन लेखा फरायनायनि गेजेराव बिथांमोना मोजाङै मोजां पास जादों गेजेराव जोङो बिदिनो सारनाव बुंनानै 3000ल' माने जइन्ट फिस जेनेबा रायजोआवथ' जोंना खांनानै लानाय कारेन्ट नालाय 3000 फिस होनानै बिथांनि न'आव कारेन्ट बोनो हासिगोन होननानै जों फैसाखौ 3000 समाजनो गथायनानै होदों आरो बिनि उनावनो नै थांनाय बोसोराव जोंहा फंबाया फार्स्ट डिभिजन मारिबाय आं बेखौ धन्यबाद होयो आरो लोगोसेनो आरो आं गोबां खोथा बुंनो सानला आरो कमल खाख्लारिया जोंहा सोलोंथाइ बिथिङावबो खम आरो LP पासखौनो जायाखैनो गावनि नामखौनो खुनुरुखुमसो लिरो होननानै मिन्थियो
होनबा बेफोरबायदिया समाजनि थाखाय मा मावगोन बेथ' जाथावनायानो नङाना समाजनि खामानि मावनोब्लाथ' नोङो एसे एडुकेटेड जानांगोन एडुकेटेड एसे जानानै बिबानखौ सामलायलांनो हानाय मोजां मोजां बाथ्रा बुंनानै माने मानसिफोरनि सोलोंथाइ बिथिङाव माबोरै जौगानांगौ बिथांमोनखौ नलेज होनो हानाय बेहा जेबो केपासिटि गैया आरो बिदिनो कमल काकरारिया आरो बुंबावबाय जोंनि समाजाव जोंनि एलाबारियाव माने गावसिनि इउपिपिएलनि अनगा जेबो गैया इउपिपिएल आं बुंनो सानदों 2021 एमएलए इलेक्शन जादोंमोन बे समाव जोंहा बडा मोनथाम सेन्टार दं केमेनगाव मोनसे आरो 2 नम्बर माजुलि एलपि स्कुल आरो 3 नम्बर माजुलियाव माजुलि खुथि एलपि स्कुल मोनथाम सेन्टारावबो जोंहा बिपिएफआ खम नंखायामोन इसां प्रलबन होआ मानो जोंनि बिपिएफआनो माने एसेयाव खम जाबाय आरो माने 2 नम्बर माजुलियाव 11टाल' इउपिपिएलआ बारा मोनदों होनबा बेयावनो साननानै नायदो आरो 4 नम्बर माजुलि खुथियाव 50 जनल'सो इउपिपिएलआ बारा आरो केमेनगाव एलपि स्कुलावथ' जोंहा बिपिएफआनो 200 मोनो होनबा आरो मा नांबावगौ आरो दाथ' बिथांमोननि सरकारखौ नुदों जाहाथे जेबो खामानिखौनो मावनो हायाखै बिथांमोना बुंनानैल' मा जानो खामानिखौबो मावनानै देखायनांगोन मानो होनोबा जोंहा दिनै 100आव 90% बिपिएफआ कम्पालसरि जानानै फैबाय मानो होनबा मोनथाम सेन्टारावबो जोंहा खम बिबाङाव जोंनिया बिपिएफआ खम मोनदोंमोन मोनसे सेन्टाराव 7टा मोनसे सेन्टाराव बै माजुलि खुथियाव 50 जन ओमफ्राय केमेनगावआव एलपि स्कुलाव जोंनि बिपिएफआ 200 आच्चा आंनि बिबुंथिया एसेनोसै